आच्छा बे केम्पखौ बे हाखौ लानानै बेसे गोबाव जाखो नोंसोरो? जोङो बे हाखौ लानानै मथा मथि 2 बोसोरसो जाबायदां। 2 बोसोर। ओमफ्राय नोंथांमोननाव दे आं खोनानो मोन्दों दिनै आलासि फैगोन होननानै। मा मा आइटेम बानायनाय जादों? आइटेमाथ' मोजां। आइटेमा अमा बेदर गोरान दं, ओमफ्राय बोरमा खासि दं। बेखौ सिथारगासिनो दं बेयाव नायनो हागोन। ओमफ्राय ना दं, ना फ्राय, अमा गोरान बेखौहाय होनाय जागोन। साबैसेसिम आलासि फैगोन? आलासिया दा बिसोरो साबसेसिम फैयो, बिदिनो 10-15 जनसो आलासि फैयो। दे। जोंनि केम्पनि भिउफोरखौ नायदो लोगोफोर। जानो फैदों बोरमा खासि, अमा बेदर एवनाय, अमा बेदर गोरान, ना बेखौ जों जागोन। दे माखासेफोरा बायदि फैगासिनो दं।